দীর্ঘ বছর সময় আইপিএফটি চুক্তি খাইয়ে 3-5টা সিট এডিসি রিজার্ভ ফান্ড খা অমতি খাই চলবা খাইয়া কইছেন তুই খাই তুই আপনি বাগিলো চিনি থিনা আনি মাননি কোন তাই মুসলমান করিখা आंबा सो ऑब्जर्वर रॉक बुबा के राना सावो तागर नंगे एसेंबली को 2019 पार्लियामेंट निर्वाचन खयो न ऑब्जर्वर थे गोबां बुट माखा मार्जिन बुट खैरिखा एडीसी वानो रखरका देबुजु त्रिपुरा दलिरिया मजिदिरिखा दलिरिया गागुलिओ महाराज पुइने तंगे फुनुनाय आसिराम दिया बनतलांगे थांबा आंसे मालायरिरो से दलिनो यूट्यूब बुसकानो कक सारेया आं बासन निफ्रुकाय तियो खाय बा इ थाइसाव आसबो खांगरा याग्रो याहा खाय दलिरिया गान बासन खाना मनो तिनि राजनीति तुबुय आखोय तिनि एम खालामखा आं ब्लेके तंसगो आं खरके चेरायनो चंग मारियो कुप्लाय खायै तिनि एम खालाममानि बागै आं तिनि प्राउड मा खायो आंनि दलि तिनि एम तिनि आं प्राउड खायो आयांगो देबुजि त्रिपुरा जितेन चौधुरीनि सीपीएम बखर देबुजि त्रिपुरानि नगो आं जखन ऑब्जर्वर नि पुइले थांफ्रु गारि थलांगै न गाना गानि सीपीएम फेलेक सिमसे काजा गोबांना आं थागा वाना काटा मिनि मो तसाक मान सिगले अरो बायने अनेक किछु उंगो खायै देबुजि त्रिपुरानो एक साउथ ने एकमात्र सीट देबुजि त्रिपुरानो जिगिरि तुफा आ ताबु गानो सावो तागा आदि सीपीएम मा आम्बासा तापरे बीजेपी ताबु नों थांगरा देयारो अ आम्बासानो किसा तुबि दा फाइमानो न किसा नायदि आं नों नरो ऑब्जर्वर हिसाबै से फाइ आं बुद बसानानि बागै थाया आं नों जले बुद बसानानि बागै थाया तामका बुबागरा जेखेना आनो सामु रहर आं आबनो बखर नुवायै आं सामु तांगो आबनि बागैनो अ आम्बासा आंसयो आंनि फाइमान बेगाकाय तेगेसे कखुखा आं जतदुक सायथनाय चिनि दफानि उकल लायथनाय जों सिलाय बैसोबा तंफ्रु ओ फरका कामिवो गोबां बोसोर चिनि रियां कामिवो जों तंमानि बंनि कमल लिनाय बरनि माइरु मुरुवै जों सारि मानि आरनि कायसे चिनि एटिटेडनि जों फिल्म खालायमानि ओको चिन कायसे फिल्म तंगो आरो ब बुसाय टीएसआर रंजा खान जेखाय ब खासि बिथांनि बोसा बामै बक आबनो सेगना नायमान बुसायना लारना हने फिल्म खायमानि बथैजा ओसिका बंनि पारानो खूब तलाना मुतुं जाका खलखाव थांखरो स्कुल बिन बोसरा ताय तिलियर काठाल सरी ताय काठाल बारि बाय सिगारि बारिनि जे लुकुरो गरो फेरनांदो फैजा नरमबानि खाकाम हामजामा याफारो अब ब्लेकेनो कैसा जागा गाहाम जागा और जे चिनी बुखां वाखां बायथायै एक बेसेरो कैसा बाजार खायरिमानि मर तेबो साफसुतरा तंखाखाय चिनी ताको सुरजित मक सामानियाहाय उ मिजोराम रंनि नागालेण्ड रगनुमानियाहायसे शिलं रगनुमा हिमा तंखो बाजार रगनुमा थाखाय बाफानो थिनांगौ माने खाख्लायो ताबो आंनो सानानै मुतुंमाखाय दिनै दिबा चन्द्र रांख बिनि एमएलए पद जाखाखा बायंगो थानो साइमायाख कोकलबो या फारनो बेरें कमनोको ओ सिकांगो 23 तारिखो मुरुगातो तिरिं बिसिकताल पालाय प्रुबोबै मालायलायमोन थानसाखाय सिनि गरम बनाय ताको रतिसदा आं सेंगाना गाना दिबासन रांखरबाय टिउजेसनि खायफुन सिमि आंनाफोर टीएसएफ खायो आफुन सिम बगा सिनेलायो बो सिकांगो बुराम जाखा काय दय सिनेमालि अरखाय आं साकाका ब सिनेमाका बेका गनो सामनि तो दादा दखान हामजांलै बर नों तिप्रामा थाव फासिदि बुबाग्रा न लगिदि फासिदि थानसाखायनो मोसन तैसा सामु थांनायनो मोसंगो आं वान सुबुय तंगो बाबुगो नि साम बेनिखाय बो रिजार्वेशन दिखा आं ब्लेके न खुसिंखा आं फेसबुक बो आं बनो दिखा दे कैसा को उ सिकां 23 तारिख हरो जिष्णु देव बर्मा उप मुख्यमंत्री बो रिजार्वेशन दिखा किंतु
हरनि बिसिङाव बबायता केबो मालायनो रिलेबंनि बेल सन्तोष केन्द्रनि नेता आरो फाइजाक बर'फ्राबो थांनायजाक दिनैसिम पर्यन्त কোনো টিপেরা সারক কেবল অন্য বড় বিজেপিনি কোনো নেতা বা অন্য ববে মালাইয়া যেমন হাউস এরেসাইকে তবে থাঙ্গো বিন অফিসিয়ালি কাই অবগথনা বিজেপিনি কাইসা নেতা না ফুল কাইসিকা নংনি কাইসা অজামা বা তামো আবু মত ফকক খিবাসা বিনেরা সংকট মানে কত ফককা আবু তাইসা থুর থুকাছেন মালাই মায়াম দহান সক হেকাই আবুনি বাগিনো তাকুর বুকুর BJP ni buti obos tahu tong abu nornang sana ni naya kok kai mose sini o hatung hatayo podo bubar bagia ora andro solo tayo amri hansen akhir na kita je kol kau tangkuru iskulo bin gustala tabuti pramotani village committee ni member sar ani manobo ma thita kan so mukrui ani yori thaja komti hai boro no chinga dino komol kita subai ta gono kom roka election ba pai khai noni ofol ka kamiwo am phaibe rai thina norobe phasat khonai maisa khainai chini khusulai ni nok aya ro ko bo siang no so khusulai no bo whatsapp ruklan ya ka bo jol jagan gono khana ahe bana ni jakai iko omono eka ora bo sikango sangrika te borine ora যতদূর সম্ভব প্রতি বছর যারা সিলাই বেচবা খাইলে খকসা 100 টাকা 150 টাকা 20 টাকা টাকায় থুম লাইয়ে এই পরীক্ষা 100-150 মতন রেখা তাই কিসা টঙ্ক তাই 40 খান মতন টঙ্ক রিনায় কয়েকদিন বিষয় নম্বরব কয়েকটা জায়গা রিনায় কিছু আমি সিরিজা বড় রামগানান রক কিছু বাইরের টাকা পেপারনি ফার্স্ট বড় আমার কংগ্রেসা থাকে রিনায় ओमफ्राय अ खेबेते बो तंफुंनि कक हिंजाखाय चिने एदिसि हापा बुबाग्रा दागिमानि बागै कमल फाइसक पैसा चिनि निगो तामिलनाडु जुनाल चेयरमैन पेरेमलाल बाबू मिया बिना चश्मा खसम डिग्री थामपुर पाइमाने एकदम खुबा आं मालायना कसे मालाय लिया 150 कमल एक्स्ट्रा बबिसि मा का साका 150 बिसि मान दाखिन सबानो एके आंवान सुका सोसिनि मिया वे जुनाल बिनसे सका कमल बाखा पहिला मा कारण हेडक्वार्टर बाय आनि जुनाल अफिस नांगाय नतंगो नरमिया नुखनानि फेसबुक बता यूट्यूब रिखा कमल चिनबो गारि सागिया रहका साबजुनाल नको पतिता 50 टाका माननाय जों 50 टाकानि बिसिंगो जों 5 टाका खाइला रेखा ओ एडिसिनि फातार चिनि विलेज कमिटिनि फातार जेता जनरल एलाका बचिनि बर पंगो बरनो दिनानि बागैबो ओबीसी कम्युनिटीनि बर टंगो एससी कम्युनिटीनि बर टंगो मुस्लिम कम्युनिटीनि बर टंगो जों बर नगरि नाय नर नुगान जों पामदा खाइबांना नंगरबो खबर गाहाम आबरो दाचिनि चेयरमैन साहेब न ताइचिनि साइकाका बागै बांला दाति बागै बसाव कमल गाहाम न खूब गाहाम ताकले दिखा कमल खूब कथा पांजाबनि गारि 10 गारि सफैजा ट्राक order kotor bae dong yang kena lai thaka nar mali ata oh lama tu dia thango hingga kaya abuni bagina ungko nai heke te kaisa kok kha tabuk tatal kok to buik bang mat pin kha BJP onek kok sino dina ni saka abuni bising tongo sino auto council dina ni saka high power committee khai direct fund na hi saka onek kisu sino bani kha nirbachon age sino उनको मिस कॉल लेकर चाकरी लेन सका निनी उनको स्मार्टफोन इना नहीं सका निनी रेगानी बेटन बार ने गोबां पक्सा ताबुगो सानाय ताबुगो बर आबुनो खाय तबो किन्तु बर कोनो खायगला जों अमरो जों कायसा जों टारगेट खासिमो होबग्रानो पक्साव जों के बैलेंस खाया तागा जों के बैलेंस खाया जों सिमि बसाजि दिननि बागे काफ्रा दिनरो नि साव abon bagai tako bukok noga sugi tong sugya jara tabu bocini tolok khayako sing borong ma tu gunai ma bujog nai ma lai khai lama kok ma sanai ko BJP khaibon tong thon bo congress khaibon tong thon sing bo bai kok ma sanai CPM khai tong nai kok ma sanai ano onek somoy ani office ni khumulon ni jokhon nogo tifil pro mandai bazaro agini sien ko samrada soram one classmate college classmate ani college ko nai ko one classmate आरो दिन सरसा आनि को जिनियर तंगो आं गारि बथाक दिनका बहार बसाबो तंगो बं पाटे बिजगान आं थानि बसाक
बाहाय kaham करना तो मिर्ची बारी का वो याना कहे साउ सारा वो तब वो विद्युती साका कन्या वो बाहर लुंगन उन्होंने तमना तमान क्लास में रहने लो आंगो बेल माला की सीपीएम मुझे बले कॉक साया कोई बोगे सारो कारो मुंखा आंगो पर उन्हें किया के बिल बका तब तो किसुता तो सिन प्रति नरम खाबले जिन विद्युती तो खाएगा बले बो देखो अंति रो खाएगा ना मो आंग वो बेसिमिया आंग बीजेपी पे बो माला यो सुदीप ड्राइवर मन आना फोन खाई साओ रंजित भाई आमी जिराय नेते आस्ते से तुम्हारे ऑफिसे सा खाइते साय आसेन दादा आसेन सिनी तक फाइ आन ऑफिस थांगो कासे बरफ फाइनल निसा नंगना निके फाइदिन मास थानाय गले नाय हिननाया बेखाय आबुनि बागैनो बीजेपी 2023 क्षमता फाइया आंगनो परिष्कार साका बर क्षमता फाइनाया तीव्र मथा क्षमताओ फाइनाय तीव्र मथा सारा केबो क्षमता फाइनाया तीव्र मथा केर निथानि थांया बीजेपी कांग्रेस सीपीएम बा अन्य पार्टी से तीव्र मथावनो मा फाइनाय सिनि बरमन प्रेसिडेंटनि जाखोन कराव फाइनाय मा कलाय फाइनाय आदिनिया दिन करिखा आदि जों आईपीएफ ति खायले रावो गुवाहाटी थांगो दिल्ली थांगो थांना नायया ताकलाय बरसे मा फाइनाय आबुनि बागैनो ताकुरो बुखुरो जों ताबो किसि किसु माया रंनि बागै जों खाखय मानो पोस मायानि बागै कय मानो आबुया पोस नरो मानाय जों एडिसिनो ताबो कोनो रां रियावै न जों सलि माथं आं साइमन आं जुनाल चेयारमेन ब्ले आं साइमन जिनि पेराखा रां करे बुइबाय बरो खानाका बसिन दांगो मिटिं खायनाका के खुसुर खाय बुजा नसिने दे हेदिबा बेखाय आबुनि बागैनो ताकुरो बुखुरो जिनि डेपुटी सीएम बो माया गना नं रनि निकेलिया नन बुक देउ जिदि हमानि बो कमल नंगर एक्स्ट्रा इंकर हका ननि कमल बो सकायनाय अकसान मजारा जाहाते प्रतिति बिसिबो गरि रंनो सायमा माने रंनो तारिदि गोदाल बरनो गरि रंनो जाहाते न रबागदि ताकले नि उसिगां बिजुस बिसा तानो फोन खायो रंजी नों महाराज बाय सालायदे आं महाराज बाय सालायके एमेन्स खायदेखाय जों क्षमता फायनाय सार आं बायनिसाय नों बायसे बिसि महाराज गत आगि तंगले कांग्रेस खायदे तुरु नरकसे बिसि तंगलायसे आनो साइता सिनिना नांनाय ताम हंगे सीपीएम रखंखा बर ताम अधिक क्षमता बर रिनानि नाय आंनो साबाने मानिक सरकार चम जखमते क्षमता तंफ्रु रमेश बांदारी त्रिपुरानि गवर्नर जिनि बर माने साइमानो आफ्रो गवर्नर रमेश बांदारी 44 टा दफ्तर एडीसी नि यागो याफाना नि बागै सुपारिश खायजा मानिक सरकार चीफ मिनिस्टार बरिलिया जोंनो पावार बेखायनो अधिक क्षमता रिनानि मुसुगो नै गवर्नर जेता सुपारिश खायरि मानिले नोंथांनि नोंखौ रिलिया इनालाइन पारमिट एटिटियर बाय सुक्तिबो तंगो रिनानि कक तंगो बर दिल्लीयाव दरबार खायनानि कक तंगो रिलिया बले इनालाइन पारमिट मणिपुर बर खानचा मन बागै इनालाइन पारमिट मा आ चिंगा खानचा मायनि बागै चिंगा कोनो मालिया के आबुनि बागैनो ताखुरो बुखुरो जों अराय फरायमोन सालाय जों पिसापिरिंखाय तंमानि सालाय जों खानचा खालाय 2023 बुबागारनि थैखांबाय जों जुदि सभा खालाय कुफ्लाय निमा थाखाय जिनि थिनां हामनाय निनि बसाबतिनि जागा निरापद संनाय जिनि तंखाय हाका गाहामुंनाय बयसागि मांला जिन आलादा खाय राज्यनाय गवर्नर नाय चीफ मिनिस्टार नाय मिनिस्टार तुंकंनाय बेका आबुनि बागैनो जों बुबागारनि थैखांबाय 2023 जेसा खायफानो जों माजि दिनाय चिनि कक बरबाय कासे कक दंगो जों आगि नरबो साइमानो जों कसा खखरा अनेक खायका सीपीएम खायका बीजेपी खायका कांग्रेस खायका अनेक पार्टी खायका एमनकि किछु बर आमारा बाङालि कइनो खायका आबोनो कक दंगो जेउ हामुइ न थांका सावै हामनानै करे साका तियारि बाय थांपानो खामा तियारि दंखो अ खामा तियारि न तागौ जों एडीसी न बुबागारनि थैखांबाय तैयै जों गेरदाति बले मानखाखाय अमनो चिनि थिनां काहामनाय अमनो चिनि खामा तियारि आबनि बागै जतन थामचा बायदि मोसक सावन आहे ना हाय जतन खाकाहाम ते हामजामा याफारे आनि को आसेकनि थांचा